मा बिलाइ आब' आयायो बा नि जाबाय मा Samping. सामबिं Sambrang. सामब्राम इबे Ibe. ना Cang. Olo kopi. Kopi. ओमफ्राय Alu. Ibe Pak. iya Plate. Ay dog. So kamu ni kaleba. Naganda ba? Siapa tuh Ini nasi. Ah. ini keberan kapur jatuh namanya itu ini baru pakai itu itu masih jalan kan deh Muhammad ini rumah ada mana minjem ini rumah ada Ma. नै डाइरेक्टबो जों माने बेखौ एवनो नागिरदों आरो बेनिखायनो नै बेखौबो रेडि खालामना लाखाबाय जोंहा बिथिं आरो नै पियासबो दङ बेनिफ्राय आलु लाखाबाय ओमफ्राय मोनसे आरोना नै जोंनिया मा होनो बेखौ हालदैखौ होग्रोबाय 이제 ini leg kita ini 그래 야 뭐야 쿠키랑 근데 여기 조금 내가 비비 pias hoबाय होबाय बेलेग डिजाइननियाव होनदो बेलेग डिजाइनारि ना बर'नि आरोना नाय जों आलु होलायबाय आलु होबाय बरिया मस्लाखौ होबाय लास्टाव होजोबबाय दा हसनिया बेखौ दायो जोङो दै होबाय दै होनानै बेखौ खोबना दोननोसै रानहोनोसै मोनजासिनो आरो थिखोमानि न'आव नङा होमबा बरिया खोनादो बास दालाय बे मोननो नारसै आरो दायो बेखौ